खुलुमबाय सानाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावन्थामखौ फैन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजे जुफाव बानायनाय महर दानसेनाबो दामुगै हिनफाय ब्लग्सखौ फरा जोबजासिम लांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सिगांनि ब्लग्सआवनो थफ्ला थफ्लि जुनाय देखायखादोंमोन आरो बिदाय लाबोखादोंमोन नालाय थ' बेखिनि अबस्था रायलांबाय थादो बिदिब्ला सानाफोर आं दिनै ब्लग सावन्थामजों मा शेयार खालामलांनो हायो येस जों न' फारसे रौना होनोसै आरोना माने आथुर बिथुरथ' नङा रायलाय होनलाय जों एसे टाइम स्पेन्ड खालामनानै ओंखारबोसबाय जों गरमा गरमि आरोना नायदो ओमफ्राय मनाया बहाय ओरैबो बिराद गरमनि जुनै मबाइलाबो लोगो बोगो जागासिनो दं आंना थ' सिदा सिदि बास हमहैग्रोनोसै बासाबो दाबायदियाव सिदानो खालि मोना गेरग'वाबारि होननायाव आरोना फिलफिलिखौ डाइरेक्ट लानानै थांसै सफैनायाथ' सफैबाय जोङो गेरगाबारि होननायाव आरोना दा बासासो बेसे गोबाव नेनांगौ आरो फैबा फैनानै सिट मोनगोन ना मोना बेबो बिराद टेनसन आरोना दाखालि बैसागोआवहाय बिमादैमोन ज' थांलायलायबा जा गोबाव नेनांदों 45 मिनिट आधा घन्टासो नेनांदों आरोना थेवब्लाबो सिटखौ मोनसेल' मोनदों एसे गोजान थांनानैसो मोननै मोनदों आरोना दादि मा जागोन नेनोसै गुदुंजों नाहर आरोना खर'सो सानाय मोनखाबाय आं बेयाव फैनानै आरोना बास स्टेन्डनिफ्राय नङाबा मालाबाबो मोजां नङा बास नङालै इयो बास नङा गिदिर गारिखौनो बासिगासिनो फिसाला जारला क'क्राझार बास थांबाय गवालपारा बास थांबाय ओमफ्राय मा थांखोमोनलाय बाबा आरो माबा बङाइगाव बास थांबाय नाथाय जोंनिया दाबो फैया आरोना धुब्रि बासआ दाबो फैया फाइनालि डाइरेक्ट धुब्रि गारि मोनबाय आरोना ओमफ्राय लाखिलि सिदा एकदम खालि आजादि उन्दुलायनो हागोन आरोना खिन्थु लास्ट सिटआव नङाबाबो माने खोरखि जिङाव साफा जिरायलाबायनानै दं आरोना ओमफ्राय बिसोरनि सोरबा सासे ओंखारबानो जोंबो बै माबायाव थांसै सानै जिरायग्रायाव ओमफ्राय सांग्रांग्रां बोरैबा आरोना लास्टआव थेवबाबो खालिखाय मोजां मोनदों बार नांनाय हाबा जानायनिफ्राय फार्स्ट टाइम दिनैसो आं बिदि खालि मोनफैदों आरोना जोंनि धुब्रियाव थांनाय गारिखौ नङाबा ससे गसंलायनानै नङाबा बै आगोलनि सिटआव जेने थेने जिरायनोसो थांनो मोनोमोनथ' दिनैसो फार्स्ट टाइम खालि मोनफेरदों थ' नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरोना खालिखौ नोंथांमोना नुबायना गामा खालिबा बिदि गरमावहाय हालोदा टाइट जायोमोन आरोना माने एकदम बैनि गोलोमदै एकदम गसंबाथ' गोजौ हमथानांगौ जायोना अबस्था खाराब जायोमोन नुथ्रोदनो थ' दिनै एसे मोजां ओमफ्राय सोरबाफोर रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेट्रिया बारा गैया आंना माने चार्ज होनानै एसे फुरा खालामनो नागिरनायावनो फिसालानि जादा नायदों नालाय थ' सिदा मोनहैनोसै जेरै बुंदों ओरैनो माने मोजाङै मोजां न'आव सफैनानैसो आङो ब्लग्सखौ अन खालामफिनबाय आरोना थ' सिगां ब्लग्सआव आङो नोंथांमोननो देखायखादोंमोन जाय नायदों ओरै रौना होबोफिनबाय होननानैहाय न'आव फैफिनबाय आरोना जोङो आलासि थानानैहाय थ' आलासिखौ जाबाय जोङो सानब्रै आलासि जाबाय आरोना रबिबारावनो थांदोंमोन बिनिफ्राय नै सानब्रै थानानै दिनै न'आव हाजिरा जाफैफिनबाय ओमफ्राय दाख्लै आलासि जाहैनाय समाव बयबो होनबाय थादोंमोन ना सोरबा आरो आगैमोना बिमामोना हाबनाय नुदों बिराद हाबनाय नुदों होननानैहाय ओमफ्राय सासे आगैया बिराद गाज्रि मिन्थिखायो बियो आब'नाव आलासि जानानै अजना 2 केजि ना 1 केजि बारायनानै थांखासिगोन होननानै कमेन्टखौ लिरना हरखादों थ' जानो हागौ नोंखागौ फैनानै आरो दांखोखो मोनबोफिनबाय आङो जेबो नंला बेफोरो मालाबा हाथाय जाबा आरो खमायबावसिगोन थु भगबान नांलाहाय आंनो नांगौबा मानसियानो दांखोलोदानो जालांथों रिक्सा गंसे जायगा थोलायै जाथों स्कुटि जायगा थोलायै जाथों थेवब्लाबो आं बे हाथाय सानाय बेमारखौ नाङा आरोना बेनि हामनायखौ आंनो नाङा बिनि सानाया अति मात्रा आरोना बेखौथ' मिन्थिखाबाय आंनि हालोदखौ नायनानै नोंथांमोना आरो सोरबाफोर मिन्थियाखैबा आंनि भिडिअखौ नायथां एसे फुरानाखौ आरोना बुलब जालायनायखौ नायथां 8 दिन 9 दिनसोनि सिगांनि भिडिअफोरखौ नायहै आरोना होमबानो मिन्थिगोन ओमफ्राय न'आव सफैनानै आङो माइया गाइखेर दाखा जमायदोंमोन नालाय जादोंमोननो सानसुआव ओमफ्राय एसे थानायखौ गाव जादोंमोन नालाय आंबो एसे जागोन होननानै जाफैबाय आङो थान्दानो गरमा थानो हाया ओरैबो जेरावबो बाब्बा ओइ बेनिफ्राय लाल साहाबो फुदुंनानै लोंबाय गाइखेर दङ थेवबाबो गरमखाय गाइखेर साहा लोंला होननायखाय लाल साहाखौनो फुदुंनानै हला लोंबाय आरोना आंबो लोंगासिनो नो टेनसन आरोना सिनि गाथ'वाखै लोंगासिनो जागासिनोसो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग सावन्थामजों मा शेयार खालामलांनो हायो
মেলা আছে না খাই না আমারও সেইকাৰণে ওলবে আনিলো মই ভাবিছো আমার গোষ্ঠীটা আনছে নাকি পান এখানে লং না না লং ভাবিয়া এইখিনি আনলো আরামসে রাখে তয়ে খাই থাক আইতা তো না খাই আর কি সুপারিটা খাতো যে কাটিয়া খা অলপ পাকা পাকা আছে না এগুলা কাটিয়া খা ओमफ्राय नै जया सरकारा जोंना आं साहा फुदुंगौ मानि दिंखियाखौ सायबायानो मिजिनो दहायबो ओमफ्राय आइनाव जाबोदों दिंखिया भाजा जानांगौ आरो मामोनाबो जादों दिंखिया भाजा आरो बिसोरबो जादों पटल भाजा आरो जोंबो आइमोनाव जानानै फैदों पटल भाजा माने ओंख्रियानो फुरा सेमखा आरोना ओरैबो मिरामिस ओरैबो मिरामिसमोन ओमफ्राय পাতাকপি কাই আনছিল বাংলাত গেছিল চাগে থৈ দে কালিকে খাব পারবো কালি কি খাব রে হ্যাঁ নিরামিষ তো নিরামিষ সবজি তো বোর হল না খাই তাক 4:30 বানায় একদম একেবারে খা আর ইয়ার পিছে দিন একদম খালি নাকি এগুলা সবজি একদম দিনতে খাওয়া না খাওয়া লাগা ओमफ्राय सिब्रुं जों आलु भाजा ओमफ्राय दिंखिया भाजा ना ओमफ्राय दहायनि अहर दालिजों इटा कि कुमब्रा आसिल वा गाहुरि निसिना देखाबायसो रे जया इटा गाहुरि भाबिया खावा लागबो दालिजों कुमब्रा संजादोंमोन आरो जोंना सिम्पल दालिमोन आरो हजोंहाय थ' इफोरखौ थाथांस्लां एवना लागोनसै आङो बिराद मेंबाय आरो गोलोमबोबाय गरमजोंनो बेसे दुगैबावनो हरैबो बिजों खनथाम जाखादों दुगैनायानो आंना ओमफ्राय उफाय गैया दा उन्दुनायनि सिगां दुगैनानै होबावनोसै नांगौबा जाबाय बेखिनिखौनो एवनोसै जोंना ओंख्रिया बेनो सिम्पोलनो आरोना ओमफ्राय मोनसे दुखु नांथाव आरोना आफस'स जाबाय आङो मा खालामनो टाइमिंआनो मिलायाखैमोन आलासि फैदोंमोन जोंनावबो आरोना बिबोनांनि फिसाय फंबाय फैदोंमोन जोंहा ओमफ्राय बाबुखौ लानानै फैदोंमोन जाहैदों फिसालाखौ आरोना ओमफ्राय मा खालामनो जों गैयै समावसो थिग थाक मोनफैबायना बेस्रा राजाया ओरैनो थांनांबाय बाबुजों बिसिनि बाबुजों लोगोआनो मोनलायलायासै बेखौनो जि आफस'स जाबाय आं माने दाखालिनो बिमानैनाव सोंहरखादोंमोन आरोना फैनानैनो फैगोन ना फैया नोंसोरो जोंबो थाथ'गोन फैदो होननानै आं माने बाबुखौ दोनफैजानो लुगैदोंमोन आरो एसे बाबुजों गेलेथों होननानैहाय नाथाय मालाय टिउसनानो कन्टिनिउ लादोंनो बन्द'बाबो ओमफ्राय होमबालाय आं माथो होनबावनो ओमफ्राय जोंहाथ' टिउसन मारगुलि जानानै फैखादों गरम बन्द नालाय फुरा बन्द बेफोरसो फरायग्रानि जात ओमफ्राय उफाय गैया लोगो मोनासै मैया फैदोंमोन जाहैदों ओमफ्राय हरसे थानानै दहाय जायै लोङै थांबाय आरो जोंहाबो जायै लोङै फैबाय गैया दा लोगो मोनासै आरोना आफस'स न'आव फैनानै बेखिनि दुखुथिया खौरां मोनफैबाय आरोना आङो मोनथिखादों मोनथिनाया फनावनो थेवबाबो माथो खालामबावनो आरोना मालाबाफोर लोगो मोनथोंसै देनांफोर मालाबाफोर गावसोर फैयोबा आरोना नङाबा आं थाङोबा लोगो मोनलायसिगोन खिन्थु बाबुखौ एसे मोजां लोगो मोननानै गेलेथों सानदोंमोन आरोना आङो बिराद गेलेनाय इसोरो गैया सनाफोर लोगो मोनासै संनानै लागोनसै आङो नानि ओमफ्राय बिबैजोंनि बाथौ थिं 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 होनायगासिनो दं आरोना आरो मोनसे मा खोथाबाव जोंनाबो आलासिया आरो मिरामिसखौ जानानै थांनांबाय जाहैदों आरोना मायाथ' बेहाबो बलबमनि मिरामिस थागोन ओमफ्राय जोंहाबो मिरामिस जानानै फैबाय आलासिफ्रा आरो जोंनि आलासिया मिरामिस जानानै थांनांबाय आरो ओंख्रिफ्राबो बिदि सेम मिन्थावथावसो आरोना ओमफ्राय बे आलासियानो लानानै फैखादों जाहैदों दिंखियायाबो मैया लाबोदोंनो आरो बे सिबुङाबो आलासि लाबोनायनो आरो माबा माबि लाबोदों होनबावदोंमोनहाय आलासियानो लाबोदोंमोन आरोना बे फंबायानो ओमफ्राय सिदा अखानायै फुङावसो आङो माबाखौ केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना मा होनो दिनै जा जबरदस्त अखा हादों आरोना मा होनो मोनायाव माने सोरांसो एकदम हेभिनो हा गावब्रानायफ्रा सान्थि मोनलायबाय बे माइ गायनायफ्रा आरोना नै जि अखा हाखादोंहाय गोदाव सोरावनो ओमफ्राय कारेन्टआबो थांबायना अखा बारैसो बारबाय नालाय मैया फैनानै सोमनानै दोननाय जिया सेस गथ'फोरनिया निरमा सोबनाया दैब्लाव जानानै थाजोब्बाय एसे बुला बुलि बुनानै लागोनसै आङो बेड निउस आंनि थाखाय बिमानि न'आवथ' आङो जानानै फैबाय सनाफोर हेभि जायाखैबाबो जादोंथ' मानसिया अमा जालाय एसे दाउ जालाय जादोंना ओमफ्राय सासे बिबोना एकदम सयथ' खमायना हरखादों आरोना अमा गोरान जालाय दाउ जालाय बाजै नोंनि हाथाय सानाया एसेसो दंबावखायो नालाय आं खिथाबाय थाखादों बारा जासिगोन एकदम सयथ' खोथा आरोना मैया मोनानिफ्राय ख्राब
नैबेनि एसे बुख्रांनाय थाबावनाया फेन्दलुआ बाथाबलायनाया बियो एसे थेबगांसो जासिनदोंब्रा जा जारलाखा आं आगोलावबो खोनाखादों हाथाइ मोदोम बुनायजों ना बेदरजों बिराद दुश्मनिखा होननानैहाय थेवब्लाबो न'आव एसे जानानै फैबायना आङो हेभि सायाखैब्लाबो माने जाखिनि खमायलांबायमोन बेनिफ्राय एसे दावखोफिनदों आरोना खम जारला जुनारफोर आरो सासे बिमायाथ' होनखादों 5 केजि बारायनानै थांसिगोन नों होननानै आरो सासे आगैयाबो होनदों 1 केजिसो बारायबाय खोमा बारायबासो बेखौ बाथो खिन्थु हाथाइ सानायखौ आं फुल खालामनानै लाबाय आरोना बोरै बिमानि न'आव सानब्रै गाहाम थाहैनानै मिरामिस जाबाय थानांगौ जाखो मोनजानायखौ एसे जाबाय हाथाया दाय जालायबाय मा खालामनो सुनैसो लानानै फैनाय जाबाय आरोना बिमानि न'आव थांनानैहाय बे आं दैयावनो सुनिया फैफाबाय आंजों गन्दगलनो थै माथो खालामबावनो जेबो नंला होननानै बुंनांसिगोन एथ' हेभि बेमारानो गालांदोंबा आरो बे एसेयालाय मा बेखौबो गाहोनोसै आरो माथोबावना थ' जोंनाफोर आं दा ब्लाउसखौबो दोनथ'नोसै आरोना थ' माथो गोलाव खालामबाव नङा होमबा आं मैया फोजोबनो हास्लाबाखै खुसुर खासार मावनानैनो माने जि बहनलाय ओरै खामलायजोंनो फोजोबनो हायिखाय दा फोजोबफिनबाय आरोना थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लाउसखौ फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच